हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा मैया फाइनालि आसाम बाजेटआव गोबां माखासे हाबबाय जेरै बिफां गायनायनि राङारि अनसुंथाइनि बाथ्रा हाबदों, एन साख्रिनि हाबदों, अरुणोदय 3.0 नि हाबदों, नाथाय बिटिसिआव मानो जाथ'वा आरो लोगोसे बिटिसिनि साख्रिखौ लानानै 1 लाख मानो थाखाय होनखो बिनि सायाव गुवारै नायगोन लाइभ प्रुफ हिसाबै। दा बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन अब्लाबो नोंथाङा नायजोब होमबानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट एबा राङारि अनसुंथाइनि सायाव बर' रावजों नैबे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव मोनबाय थागोन। दा जियानो जा जों थांनि डाटाखौ नायनि। दा जों फैबाय MMUA स्किमनि सायाव एबा मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान होननाय दङ स्किम जायनाखि आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ जाय ग्रुपनि मेम्बार्सफोरनि थाखाय बे स्किमखौ दिहुनदोंमोन एबा लन्च खालामदोंमोन होनना जों खोनादोंमोन नङा होमबा। दा बिनिनो मोनसे डिटेल्सखौ जों नायगोन माने फार्स्ट किस्ति 10,000 मोनगोन आरो बेजों मोजां खामानि मावबाथाय सेकेन्ड किस्ति हमना ला 25,000 बा 30,000 बेखौ मोनलांबाय थायो आरो। दा बे उननि बाथ्रासो मोनगोन मोना नाथाय फार्स्ट किस्तिखौ मोनमारसिगोन नामा जों बेखौ लाइभ प्रुफ नायगोन। आरो गोबांथार बिनि सायाव आसामा भिडिअ खालामबाय खायसे खायसे रिजेक्ट जादों होनना बुंदों खायसे जायाखै होनना बुंदों माने गोबां सिगियो जायनि जाउनाव गामि ओनसोलाव सावरायनाया बारानिफ्राय बारा जागासिनो दङ आरो कमेन्ट्सफोरखौ अफ खालामना लायो जाहाथे रायजा हरा। दा नायदो नै लाइभ प्रुफ हिसाबै मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान होनायनि जिनोखि स्किम लन्च खालामदोंमोन ना आसामाव आइजोफोरनि थाखाय एबा वमेनफोरनि थाखाय मेम्बार्सफोरनि थाखाय ग्रुपनि दा बिनि सायाव रांखौ फोसावबाय आरो बे राङा 3038 कौटि एबा क्रर एबा 3038 कौटि बिनि थाखाय माने बाजेट खालामबाय आरो माने रांखौ मोननाय जामारसिगोन। दा बेखायनो लन्च खालामसिगोन बे स्किमखौहाय बेनो जाबाय 1 एप्रिलाव माने फैबाय थानाय एप्रिलनि फार्स्ट डेट खालिनो बेखौ लन्च खालामसिगोन बिहालि LAC निफ्राय आरो माने LAC निफ्राय बेखौहाय लन्च खालामनाय प्रग्रामखौ लादों आरो दा बेखायनो बिहालिनिफ्राय लानाय जाबाय आरो। दा जायखिजाया लन्च खालाममारसिगोन 1 तारिखआव माने फार्स्ट एप्रिलाव बे स्किमखौहाय लन्च खालामसिगोन आरो अके बेनो जाबाय LAC आव। दा LAC थायो जों आसाम स्टेटआव LAC आवसो थायो थ' बेखायनो LAC निफ्रायसो नोंथांमोना मोनदों आरो 30 लाख मेम्बार्सफ्रा गामि ओनसोलनि बेनिफ्राय 2 लाखा जाबाय टाउन ओनसोलनि जागोन आरो आइजोफोरा जायनाखि ग्रुपनि मेम्बार्स 30 लाखा गामिनि बेनिफ्राय 2 लाखा टाउन एरियानि गासै 32 लाख आइजोफ्रा मोनसिगोन बेनो जाबाय 10,000 सासेयाव। बेनो जाबाय 10,000 लिरखाबाय नै नोंथांमोना फान्डा मोनदों 10,000 बेखौ मोनमारनाय जासिगोन नाथाय लन्चखौ खालामगोन 1 डेटआव दा लोगो लोगो हाबगोन ना हाबा बुंनो हाथ'वा नाथाय नोंथंमोना मोननो थांगासिनो दं गासै 126 LAC दं नालाय बेखायनो खायसे LAC निखौ होग्रोनो हागौ आरो खायसेया लेट जानो हागौ आरो जायखिजाया 10,000 बाजेट जाखाबाय नोंथांमोना। देन फैबाय नोंथांमोननि बेनो जाबाय स्किम अरुणोदय 3.0 दा नोंथांमोननिया खोनादोंमोन ना 3.0 अरुणोदयआ बेनो जाबाय BTC आव जाथावबावा। दा नायदो नै मोनसे बाथ्रा लिरदों आसामना जाग्रोसिगोन बेनो जाबाय डेट फैदों 31 मार्चनि सिगां फाइनाल हिसाब फैसिगोन बेनो जाबाय 5,000 माने कौटि बेयावबो 5,000 कौटि खालामबाय नाथाय BTC ना बेयाव लिरखादों नै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR ना नोंथांमोना लासैनो एप्लाइ जागोन दायो जाथ'वा एसे लेट जागोन मास मोनसे मोननै लेट जानो हागौ नाथाय आसामना जाग्रोसिगोन आरो दा बेखिनिया पेपाराव होदों थ' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। दा बेनो आरो नोंथांमोना 37 लाख बेनिफिसियारिया अरुणोदय 3.0 आव सेलेक्ट खालामजागोन बेखौ बिथांमोना लिरदों। दा बेनो जाबाय BTC ना थाबैनो जागोन होनना बुंदों दा बेखौ दोनथ'बाय देन जों थांसै नेक्स्टआव साख्रिनि बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रि जायनाखि साख्रिया 1 लाखनि बारा बेयावबो नायदो नै थ' 1 लाख जब्स बिथांमोना होगोन होननानै माखासे प्रमिस खालामदोंमोन ना जेब्ला सरकाराव फैदोंमोन दा दासिम बेसेबां होखोनो बेनो जाबाय 1,19,899 जब होनाय जाबाय जानुवारिसिम बेखौ बिथांमोना डाटाखौ फोसावबाय आसाम बाजेटआव। स' बेयाव नायदो नै नोंथांमोना 1L 19,899 दासिम दा अनगयिं जागासिनो दङ जेरै ADRE आसाम पुलिस हेल्थआव बेखौ लानानै 40,697 पस्टआ अनगयिं जागासिनो दङ आरो बेखौहाय होजोबनाय लोगो लोगो जागोन नोंथांमोना नायदो नै गाहायाव 1,60,596 बे बोसोराव होगोन होनना बुंदों बेखायनो बिथाङा मोनसे लं डेट लादों जे नोंथांमोननि एपइन्टमेन्टआ 10 मेआव फैनो गोनाङा ओरैबायदि जाबाय अक्ट'बरनि 9आवसो फाइनाल लिस्टखौहाय एबा एपइन्टमेन्टखौहाय मोनगोन बे बाथ्राखौ बिथांमोना फोसावबाय आरो दा बेखिनियानो गासै दानिया बेसेबां होमारखो BTC खौ लाफानानैसो नामा जों बेखौ दायो नायनोसै। दा जोङो डाटाखौ नायमारसै बेनो जाबाय जि डिपार्टमेन्ट्स होनाय दङ ना जेरै BTC दङ बेनिफ्राय डिमा हासाव दङ बा लोगोसे कार्बि आंलं दङ दा काउन्सिलखौ लाफानानैसो बेखिनि डाटाया सफैदों आरो दा बेखौ नायबा नै गोबां पस्टनि साख्रि होबाय होनना बुंदों दा बेयाव 20 नाम्बाराव दङ हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट जेरावनोखि आसाम पुलिसा कनस्टेबल बा आसाम पुलिसा गोबां पस्ट बेयाव हाबना दङ बेयावनो मेक्सिमाम पस्टनि साख्रिखौ होदों एबा होनो थांगासिनो दङ बेखौ बुंदों आरो
दा बेनो आरो नेक्स्टआवबो गोदान साख्रिया फैगोन बेथ' फैखागोन जेबो नङा 2026 नि सिगां नाथाय मोनसे बाथ्रा काउन्सिलनि बाथ्राखौ होनोबा बिटिआर फैयो स' बिटिसिनि काउन्सिलनि बाथ्राखौ बेयाव बिथांमोना मेनसन खालामदों माखासे पस्टनि साख्रिनि सायाव दा बेनो जाबाय नोंथांमोना मोनगोन गोजौ लेभेलाव जे नाम्बार 4 आव दङ 3882 दा बेवहाय पस्टआ दं होनना बुंदों दा बेखौहाय साख्रि होखांखो ना होगोनसो दा आं बेखौ बारा हमनो हायासै ना दानि फरेस्टखौ लाफानानै बा ग्रेडफोरखौ लाफानानै बा ग्रेड 3 खौ लाफानानै बा टेटखौ लाफानायनि जाखो ना माखो आं बेखौ बारा हमनो हायासै नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय बेनि सायाव आं बारा क्लियार नङा दा जियानो जा पस्टआ बिटिसिआव बेखिनिखौ फोसावदों दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट